खारन दिनै एकट जानायनि टाइमाव जुदि अनलायनायनि गेजेराव बर'फ्रा जुदि मिलायनानै सरकार दायोमोनबा दिनै जों बे परिस्थितिखौ नुनाय नङामोन आरो गाव गाव बिसि फिसाखौ लानानै संसार जानायाव जों बिदि प्रब्लेम मोननाय नङामोन आं बेखौनो खावलायनो लुबैयो। बेयो फार्स्टआव फैनानै सिगारेट बिफैबाय ओमफ्राय गय बिबाय गय सिगारेट हरबाय ओइ माहाजोन नोंना खिन्थु आखला साबजायाखै माजायाखै होनना बुङो आरो ओमफ्राय सोर गारि दं नालाय गारि भारा बोयो आरो बिदिनो ओरै बिसोर लिंहरबा बिसोरनो थाङो बिसोर लिंहरबा बिसोरनो ओमफ्राय हटेल दं नालाय हटेलाबो जुदि बिसोर अर्डार होबा बिसिनाव आं मावो ओमफ्राय बिसोर अर्डार होबा बिसिनाव मावो आरो खिन्थु आव पार्टिनि खोथा गैया आरो बुस्थुआ खिन्थु बिसोरो सासपेक्ट खालामनानै खनसेबो साथाम साब्रैसो मानसि सेबखांबाय आं डाइरेक्ट खोन्थानानै फैखांबाय ओमफ्राय दिनैबो आरो बे सासपेक्टआवनो माने आंखौ इउपिपिएलनि सापर्टार होननानै बेयो बिदिनो बेरेन्सि बुफायलांबाय सियार बुफायबाय ओमफ्राय बे डाइरेक्टलि आंखौ एटेम्प टु मार्डार बुथारनायनि खोथा बुंलांबाय आरो ओमफ्राय आरो बे दखानखौ दा मोनायावनो सावजोबगोन आङो दा मोनायावनो बुफायजोबगोन बिदि बुंलांबाय आरो आंथ' बिदि सानाखै जेनेबा गामि हिसाबै जों बयबो मिलायलायनानै थानांगौ आरो जेनेबा बे भटनि खेथ्रआव बिदि पार्टि लानानै गन्डगल जानाया मोजां खोथा नङा आंबो बेखौ नोंथाङा माबाफोर बुंदोंमोन नामा बिसिनि सायाव आं बिसिनि सायाव जाथाय सानायनि सिगां जेबो बुङाखै आं जाम्बालै नोङो बिदि नङा आं माने बिजनेसमेन नालाय आं भारा बोगोन जेनेबा नोंसोर थांजानो बायोबा थांजानो बायो खोथाखौ सिदा बुंबानो जाबाय आंनो गाबोन गारि भाराखौ होबानो जाबाय देमारेसखौ आं थाङा नांगौबा आं बे खोथाखौ बुंदों आरो बे ओमफ्राय माने गाबोन मिटिंआव माने सारा दाखालि बे थिनालियाव लोगो मोनबा माने बुद्धदेब सारजोंसो सिनायलायो नालाय जोङो खारन मानो होनबा आङो बुद्धदेब सार बिल्डिं लुनायाव आं खननै खनथामसो सिमेन्टबो लांनो मोनबाय बेनाव थारमाने बेयाव माने बे मिलन आदै मिलननि गारि ओमफ्राय ज' स्टेटनि बिदिनो गारिबो बुकिं जादोंमोन नालाय थारमाने दाम दरखौ रायज्लायखादों आरो जोङो रायज्लायखानानै ओमफ्राय बिदि बुंनानै बे सियार टेबोल बुफायलांबाय आंखौ बुथारनायनि धमखि होबाय नोंखौ 10 थारिखसिम नों नुनाय नों थानाय नङा बे खोथा आरो 10 थारिखसिम नों थांनानै थानो हानाय नङा बेबायदि आंखौ धमखि होलांबाय ओमफ्राय जास्ट बिदिनो सियार बेरेन्सि बुफायलांबाय दखानखौ सावनायनि बुंलांबाय नंखायनो आङो एक्सन लानो गोनां जाबाय आरो जानो आंनि जिबनखौनो फोजोबा आंनि साबा गथ'फोरखौ सोर फिसिगोन बे मोनसे खोथा आरो आंहा 3 वार्कारफोर लायो बे दखाननि सिङावनो सासे नेपालि जाम्बि मानसि आं बेखौ वार्कार हिसाबै लायो ओमफ्राय खेंखाय बे आलु फारामनिनो 2 हिनजावफोरखौ आङो वार्कार हिसाबै लायो बिसोरबोथ' आंजों लोगोसेनो थांफागासिनो दं नोंखौ जे बुथारनो धमखि होलांदों औ बिथांमोनहा अबा आफादाव थायोमोन नामा बिसोरो आं बिपिएफनि होननानै डाइरेक्ट बुंबाय गाव बिपिएफनि नों जोंखौ सिनायाखै नामा बेबायदि जाबाय आरो नोङो बिपिएफनि एरियायाव थानो बिपिएफनि एगेन्स्ट आंथ' बिपिएफनि एगेन्स्ट नङा डाइरेक्ट खोथाया बेनो जे आङो बिजनेसमेन आं बिजनेस मावनानै जायो बेनो आरो दा आंनि जिबना बे पार्टि लानानै खुनु जिबना सुरक्षा गैयै जादों आंनि जिबनखौ माने मैल्य गैयै बेफोरबायदि खालामनो नागिरदों आं नंखायनो सरकारि प्रसासनखौ आङो आंनि सायाव जेन गाज्रि मेगननि नोजोरखौ नायनायफोरखौ जेन गोख्रों एक्सन लाजानो लुबैयो आरो आंनि खावलायनाया बेनो रायजो राजानि सिगाङाव बुथारनो धमखि होलांदों बै धमखि होलांग्रा जे सियार बुफायलांनाय सुबुंखौनो सिनायो नामा सिनायो गामिनिनो बिनि मुङा जाहैबाय रामोनदा नार्जारि होनो नामा ओमफ्राय बियो बिनि मेन अरिजिनेल नामा जाहैबाय माबा मा होनो सन्जिब बिथांमोननि सिगाङाव दा आङो एफआइआर होनाय जाबाय आइसि सारखौ लेंहरनानै बेनो आरो ओमफ्राय दा बेथ' दखाना नोंना थानाय नंला सिफायनांगौ दा मोनायावनो सावजोबनांगौ बिदि बुंलांबाय ओमफ्राय 10 थारिखसिम आंनि जिबनखौ थानाय नंला बे डाइरेक्ट बुंखादों आरो आंथ' बिसिनि गेजेराव मा खावलायनो जेनेबा गावजों गाव अनलायनायनि गेजेराव बर'जों बर'सो अनलायनायनि गेजेराव जेनेबा बेबायदि दाङाबाजिखौ खालामा सोरनिबा जिबनाव बुथारलायनाय दानथारलायनायनि बाहुखिखौ दाहोलायथों खारन जों बर'फ्रा खौसेथि जानो गोनांथार खारन दिनै एकट जानायनि टाइमाव जुदि अनलायनायनि गेजेराव बर'फ्रा जुदि मिलायनानै सरकार दायोमोनबा दिनै जों बे परिस्थितिखौ नुनाय नङामोन आरो गाव गाव बिसि फिसाखौ लानानै संसार जानायाव जों बिदि प्रब्लेम मोननाय नङामोन आं बेखौनो खावलायनो लुबैयो आरो दा आङो फिसा फिसौ बिजनेस खालामनानै जायो जेन' अननायनि गेजेराव आंनि बिजनेस खालामग्रा न'फ्रा जेन' नस्थ' जालाङा बा आंनि जिबना अबथिराय गोमानानै थाङा आं बेखौनो रायजो राजानिसिम रिकुवेस्ट खालामबाय जेन' आंखौ हागौमानि मदद खालामो आं बेखौनो लुबैदों आरो मा समस्ति गोलैयो नोंथाङा बेथ' देबरगाव समस्ति केन्डिडेटआ सोर केन्डिडेटआ हाग्रामा सारनि एगेन्स्टआ सोर एगेन्स्टआ बुद्धदेब सार পরিবর্তন দরকার প্রমোদ সরকার
BTR বাখীৰ বাবে প্ৰমোদ বৰৰ ষষ্ঠতম গ্যাৰান্টি দুৰ্নীতিমুক্ত পৰিৱেশ উপভোগ কৰিব আপুনি তৃণমূল পৰ্যায়ৰ পৰাই দুৰ্নীতিমুক্ত প্ৰশাসন ই-গভৰ্নেন্সৰ লগত সময়মতে VCDCৰ নিৰ্বাচন মৰমৰ BTR বাখী এয়া প্ৰমোদ বৰৰ গ্যাৰান্টি ট্ৰেক্টৰৰ চিনত ভোট দি UPPLক জয়যুক্ত কৰক পরিবর্তন দরকার প্রমোদ বড় সরকার